थामहिनबा अरुण बर' इउटुब चेनेलाव नै दिनै दाहाय न'आव थांनाय दं। स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो बिदिब्ला जोबजासिम। लोगोफोर दा आं मोनफैबाय नार्सारि नै नायनो हागोन माने आं दा गारि नेदा आरोना इयाव बास गारि न'आव थांनो होननानै फुरा रुम खालि खालामना होबाय बेग मोननै लाबायदों बारा भिडिअ खालामनो हानाय नङा। थ' नायलां बिदिबा आं देखायना होगोन बेसांहाय फैदो बिदिबा सिगां नायलांदो। Finally ang bus sa pag-uwi. Yung daw ay nabubari. Nabubila niya. Dang rin niya.